बुखा खामना नायखा ओ रोजाबनो दाबि मन बेलाय खानो सानलांमानि जों खरब रैखायै ओ रोजाबनो ते वैसा पुइला दबो वाइसा अंखरखा आं साइजों रोजाबमानि जों खरब रैखायै ते वैसा रेकर्डिं खालायनानै होनाय कक रोजाब दंमानि हायदों लेहासि करनि आसि सको बायखा नंगाय लंगानि खुली ओजो नुजा बायखा जिसिना आंनि नसिमा दिखा आंनि नसिमा दिखा हायदों लेहासि करनि